ताबो कोवाइफुं बाजार नि हाल फुनुंनाय नंना नाय तंदी ये है कोवाइफुं मार्केट का हाल देखो नायदि सिनी कोवाइफुं बाजार नि सेहेरा खूब बाजाराव गरायनि असुबिदा इरा हाबले बोसोरसे बायतों नायदि गोबांना यांगरि दखान दङ यांबरी दखान दङ तिनि कास्टमारा गराय फ्राख्लायनो खूब खस्थ' दङ ओ जायगा नायदि आबर्जना गोबांमा अबस्था दङ ओ जायगा yang दङ माल रोनाय दखानदाराव माल पाइकारि रोनाय yang दङ यांबो दङ गोबांमा दखानदार पाइकारि माल रोनाय आबार मलाई लाहाय इ जायगा जों हाबले नायदि गोबांमा बाजार कासारते जमा दंजाक तिनि दखान सेखांरावबो इ नायदि नक तिनि दखानदार खूब खस्थ' दङ तिनि इ लाइन द्रयफ्राय 10टा दखान नक दङ तिनि ओ दखाना फैनो होनो तिनि टिका सातै मा फैयो खूब खस्थ' दङ कोवाइफुं बाजारा तिनि विशेष क्लाय आं कयजा तिनि बाजार जरा कमिटि दंनाय रंना बर' किसा मतिरंना नायै स्नाम हला हामनाय अनेक दिन काजाक तिनि जताबो नुय दङ तिनि yang dogana sang cross claine fele खूब खस्थ' दङ इनायदि तिनि ओ तै कासातैसि तिनि कास्टमार खूब खस्थ' क्लाय फैलाया तिनि बाजार फै हने तिनि बद्र क्लाय फैनाय दङ तिनि जता कुसुक रिकलट पद्रे पर क्लाय जों साजोबलाय फैया तिनि ओ जायगासि जों तिनि ओ तै कासातै मा फैलाया तिनि असुबिदा नाङा तिनि त्रिपुरा सारानि बाजार मो नायदि बोसोरसे आबर्जना दङ ओ जायगा yang नायदि स्टे जांनाय जागा तिनि स्टे जांनाय जागा से कोनो स्नाम जागिया तिनि स्टे से yang बाजाराव कसकलाय फै दङ नाय अबतरनो किसा जरा बाजार कमिटि दंनाय र नायै सेर हरलायखौ हामनाय होननाय आं कय जागा तिनि ओ जायगा बोसोरसे हाबले कख्लाय रक दं तिनि ओ जायगा मेला कसक सम्पद्रे पद बतेरक बाय रुगिरा मनाना पद्रे पर अमुक सिनि हमजे बेमाराव काफाय मनाना तिनि बिनि बागै आं जरा बाजार कमिटि ब्रंनो साना मुसुवा नरा अबनो किसान नायै स्नामै रहला हामनाय तिनि तामने हमले तिनि ओ बाजाराव नंनि याबा नगनो नफां नगनो बाजार दाम हमजे ख्लायनाय तिनि दखानदार तो ब्रक्त महासिया ताने हमले बक्त जरा बाजार कमिटि ब्रक नसे रां रई बा मास तो मास नकबरा रई रक चलै दङबा आबुनि बागै तिनि सब केसो दायित्व तो बाजार कमिटि रनि थानिया तिनि बरक कसा जागा हालवै रक स्नामै रहले तिनि सुदो आं सिमिया जत जरा बाजार फैनाय जतबो खुशी हंनाय बा थानि हिमानि सुबिदा हंनाय ने आं वानसाव एकै पोजिशन यांबो स्टे थै नक तंजाक दङ यांबो दरजा करै तिनि थिमते सेट जागिया तिनि गोबां प्रब्लेम फैजांनाय दि तिनि स्टे रकसो बायरे रक फै दङ तिनि yang दखानदार दङ तिनि बाहायराव स्टे बाहायरावनोसो माने तिनि दखान खुलाय मा दङ खूब खस्थ' तिनि ओ जायगा बनाय दे बे 21 तिनि बाजार खूब अवस्था अंशा तिनि ओ जायगा लाई साल थानलाय तिनि तटे जंगला रावसे गोबां फोरोंलाय दङ कोनो समय आं सिंजाख्लाय रावबो थाजा